थांगोन आं बिराद एक्साइटेड आंनि बिनानाव ओमफ्राय आंनि बेवाइखौ लायनो थांगासिनो आङो डिजनियाव नोंथांमोनहा नायलांबाय थादो मोनफैबाय लोगोफोर बिनानावाबो सफैसिगोन दसे उनावनो दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो मा लालाबायखो एफागोबावलाय होथेखोना माखौ हनै होथेसिगोनसो गारिया बैयाव दं होथेबायसो आंहा फैसा मोननाय खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय स' दिनैहाय आंनि मादैमोनाव दंफैयो ओमफ्रायहाय आं मानि थाखाय फैदों नोंथांमोननो लासैनो देखायलांबाय थागोन आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजां मोनगोन आं नै बेदर संगासिनो दङ नायलांबाय थादो नोंथांमोनहा आरो नैबा सासे बिनानाव दङ बानलु मानसिया बानलु बे बिनानावा बानलु देग्रा हाय लोगोफोर आखिजोंसो बिराद मिस देनो गोरों बियो ओंखायनो बेखौ जोङो दोनो आरोना लोगोफोर दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं बेदर संगासिनो दङ बेदरा थिग थानायालाय माथो जाखो दाब्लाया स्कुटि रोङा आरो आं दाबुं लानो हाया बोख्लेंखायो आरो बे फिसा गोनां बे सबाय ना दालि मादै सबाय जाबाय ने आब'
हानों हाखर थालांदो आब'आ थालांनाय जानाय नङा खामानि दं नंगौनि आरो खामानि मा जागोन ओंखाम संना हरनांगौ दा ए लांफैयाबाथ' थानायानो जागोन लांफैग्रा दाबा बुरजाबाव नामा जानाया 8 जन दङ बेवाइया सासे बेवाइ गिदिरनाव थाहैदों हालौनो जुदा जायाखै दाबो जुदा जाखाजोब्बायसो माखासे ओमफ्राय हिनजाव गैयिफोरसो दं ए आयौ होमबालाय बुरजाबावसोमोन आरोबाव बेवाइ सानै दंबावोना हिनजाव लायियानो ओमफ्राय माथो आर्जेन्ट जायो दै लुनानै लाबोदों आइ आफा दङ दा ओमफ्रायो बेवाइ सानै बिबोनां आरो बाजै दंबावो जाबाय ने आब' गाव लिंनांगौ गिबोबाय थादों जाबाय खालामसै आं सेनसै ओंखामाबो जाबानो मोनजाबाय जानायाबो जाखायोबो ओंखाम मोनजायो थां माथां नै राधे राधेआसो देन्जार जानो हायनो मिथिखौ जोंसो जासाब जाराबाव बसफ्रा नै जार बस नुखायो दा नाहरब्रा लाजिलां खाब्रै जादों बे मबाइला एफा स्लिम नुनायखौ जालाय होनबाबो बुरै नुथारैनो बा मालायसो बा हा बेवाय बेलाय मागोन आं इलाय खथ' मोजां नुयो नों गुमैयाबा आंखौ मोजां नुयोथ' होनलायो मालदार फैबाय मा जानो गोसो मा लोंनो गोसो मोनजाजोबसिगोन मोनलोंजोबसिगोन जोंखौ गाज्रि मोनलायबावो नामा गुमैया नंखायनो फन हरलायबावा देनजार गाज्रि मोननो गोरोंखा मानसिया मानसि गाज्रि जायाखै गावनाव ओंखायनो थान्दा बिहरबाय फस्ला बाजों फैबानो मोनथारो दाद गाज्रि मोननो गोरों दे माथो सेंग्रासिन नुथारदोंलाय गुमै मान्दासालै गुमैया देलाय गुमै खब'से सोदोब्रा आयौ दिनसो नुजेननायहाय नै दै लोंबाय गुमैया सानसेनो हरनोसैब्रा आङो लुगैलायो दै मा दङथाय नै बिबो लाम्बाबो ब्लगारसो नामा बेलाय थांनो नागिरबाय आंना बेवाइया बिनानावा माबा नांगोन बिदिनो थांजायालै बिदिनो गाज्रिथार दा बिनानावखौ दोननो फैबाय नै लादा गैया नायलाय थावलाय महरसो दोननो फैग्राफोरा स्टेसनाव बिजनि स्टेसनाव नायदो नोंथांमोनहा बिजनि स्टेसना माबायदि एसे बारा गिदिरबो नङा बे आब' बे बिनानाव नैबे बेवहाय थांसै माबा बायना जानांसिगोन
इ सेलफ्राव फाननाया गोथाव गोथाव जायोना माबा एम्फौ बायदि मानसि ओंखारबाय नै एम्फौ बायदि गाखोसिगोन ओमफ्राय बबेयाव थांगोन बे सेकेन्ड क्लास